सोरजिला मुसाहारि राइट आदै आरो मादैमोन नोंथांमोना मोजाङैनो खोनासं नैबे सोरजिला मुसाहारिया थांनाय 13 जानुवारि तारिख खालिनो बिथाङा मा जायबा स्कुलाव बे बिनि सासे गथ' दङ हिनजावसा गथ' 5-6 बोसोरनि बे गथ'खौहाय स्कुलाव लांनो होननानै थांनायावनो बे हिनजावा दिनैसिम मा गोमानानै दङ राइट गोमानानै दङ ओमफ्राय जाय बे मानसिखौ हमनो हायो एबा बे हिनजावखौ जाय मानसिया हमनानै दोननो हायो एबा जायबा बे न'खरनि जायबा गार्जेननोहाय फन खालामगोन बे मानसिनोहाय 10,000 ताका होगोन राइट ओमफ्राय बेयाव मा नोंथांमोना जाला माला कल खालामनानै स्केम खालाम हरदों जाहैदों राइट आं बे खोथाखौबो आं दसे उनाव आङो बुंगासिनो नोंथांमोननोहाय नैबे सिख्लायानो जाहैबाय एबा मा सिख्ला माने बेथ' हिनजाव जाहैबाय नालाय बिथाङा मा चिरांनि ओमफ्राय बिथांनि नामाहाय सोरजिला मुसाहारि गामियाहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बिनि एड्रेस ओमफ्राय मा खोथाया जाहैबाय माने बे हाबा जाखानाय आरो बेनाव मा हासबेन्डबो दङ ओमफ्राय बेनावहाय माने गथ' सासेबो दङ स' नोंथांमोनखौ आङो खावलायो जेरावबो जुदि नुयो नोंथांमोना नैबे हिनजावखौ नोंथांमोनाहाय नैबे स्क्रिनाव नुनाय नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालामबानो जाबाय ओमफ्राय जुदि मोनो नोंथांनोहाय 10,000 केस फैसा होनाय जागोन आरो मा नांबावगौ नोंथांमोना मा जेरावबो नुयो जेरावबो थायो माने जेरावबो दिल्ली बेंगालर गुवाहाटी सुवाहाटी पुरा अल इन्डिया जेरावबो नुयो नोंथांमोनाहाय नैबे हिनजावखौहाय नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय जुगाजुग खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाहाय खोनासं दे खोथाखौ मोजां खोनासं दा बिथाङा बुंनाय बायदिबा आं स्क्रिन रेकर्डखौबो आं दसे उनाव आं होगासिनो नोंथांमोननो कल रायलायनाय पुरा A to Z कल रायलायनाय दं बेयावहाय ओमफ्रायो स्केम खालामदों जाहैदों दै जायबा माने ओइ दाख्लै माने नायगर होदोंमोन माने बे नाम्बारावहाय बे नाम्बारखौ होनानैहाय ओमफ्राय बेयावहाय सानै सोरबा सिनाय मोनै मानसि बे नाम्बारावहाय कल खालामनानै बुंहैदों जाहैदों माने मा जोङो बे मानसिखौ जोङो नायगिरनानै मोनबाय ओमफ्राय जोङो बे मानसिखौ लांनो थाखाय जोंनावहाय गारि भारा गैया जाहैदों गारि भाराखौ जोंनो सोनानै हर ओमफ्राय मा बिसोरना जिपे टिपे माने इ स्केनारबो हरबाय स' इसोरनि इ स्केनारजोंहाय इसोरखौ जुदि पुलिसनो होयो अब्ला इसोरो मा इसोरो हमजागोन दै जुदि रोङोबा मिन्थिबायना इसोर हमजागोन मानोना बे स्केनारावहाय सोरनि नामाव थांदों अबेनि मानसि पुरा बेयावहाय सिनायजोबो मानोना बेयावहाय पुरा टटेलि एड्रेस होनाय थायो बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा माव साला मानसिया माबा मोनसे जानानै दुखु जाना थायोबा बे मानसिखौहाय मा गोबां मानसिफोरा माने मिनिनोसो माने बिनि फायदाखौसो दिखांनो नायगिरो आरो जुदि नोंसानि न'आव सोरबा जुदि बेफोरबायदि जायोबा नोंसोरखौ जुदि बेफोरबायदि सोरबा जुदि ओरैनो फन खालामनानै जुदि बेफोरबायदि मोनदों उमुक जायगायाव दं ओरै जायगायाव दं जों मानसिखौ हमनानै मोनबाय होननानै जुदि नोंसोरखौहाय जुदि बेफोरबायदि फन खालामहरो ओमफ्राय नोंसोरनाव जुदि फैसा बिहरनानै जुदि जानानै दोनो उनावहाय जुदि नाम्बारखौ ब्लक बिजि खालामनानै दोनो नोंसोर माबोरै मोनगोन माबोरै मानसिलै इसोरबायदि मानसिया माबोरै मानसि जुनार नामा नोंसोरो बेलेगनि दुखुखौ नायनानै माबायदि मिनिनानै थानो हाखो माबायदि बिनि फायदाखौहाय दिखांखो बिदि जानाङा आरो मानसिया बिराद गिदिर पाप नांगोनलै नोंसोरबायदि मानसिया बिराद गिदिर पाप नांगोन सानस'हायै पाप नांगोन नोंसोरो मिन्थिबायना जायफोरबाय बेफोरबायदि खालामदों ओमफ्राय नोंथांमोना गोसो गोथारै आं खावलायो नोंथांमोना जेरावबो नुयो नैबे हिनजावखौहाय नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालाम हरबानो जाबाय एबा बिथाङा जायबा बिनि हौवाजोंहाय ओमफ्राय जुदि बे मानसिखौ मोनो नोंथांनोहाय 10,000 माने बान्था होनाय जागोन आरोना बिथाङा ओमफ्राय जुदि मोनाबा बेलेगनि फैसाखौहाय ओरैनो बेफोरबायदि बिहरनानै ओमफ्राय आं नोंथांखौबो बुंनि जायबा बे हौवा नोंथाङाबो जुदि सोरबाबो जुदि बेफोरबायदि कल खालामोबा बे हिनजावजों सिगां रायलायगोन राइट बे हिनजावजों सिगां रायलायगोन जायबा नोंनि बिसिजोंहाय रायलायगोन बिनि उनावसो बेनोहाय फैसाखौ हर नोंनि बिसिनि आवाज खोनाबासो बे मानसिनो फैसाखौ हर दानो हरनाङा जेब्ला होननानै नोंखौ जिथिया लोगो मोनगोन बे समाव नोङो बेनो फैसाखौ होबानो जाबाय ओमफ्राय नोंनि बिसिखौहाय लांफिनबानो जाबाय स' आं नोंथांमोनखौ आं गुरै खावलाय नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौहाय पुरा फुल खोनासंलांजोब एसेबाबो बुजिगोन अबेनि मानि माबोरै जानाय काहानिफोराहाय माबोरै खारनो मोनखो माबोरै जानाय काहानिया मामोन नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौहाय खोनासंलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जेसेबां हायो नैबे भिडिअखौ प्लिज अननानै शेयार खालामनानै हो मानोना नोंथांनि शेयारनि मोनसेजोंहाय बै हिनजावखौ बिथाङा मा मोनफिननो हानाय बायदि नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो आरो नैबे कल रेकर्डखौहाय नोंथांमोना पुरा फुल खोनासंलांजोब थेंक इउ बे माबा खिथाहरनायखौ होनदों दा दाखालि बे खामानि नैबे आलुजों रायलायहरदे आलुजों रायलायहरदे बाहागि औ दे आं रायलायहरदो आरो औ नै माने बाहागि ओमफ्राय काहानियालाय मा माने
एसे खिन्थाहरलाय मा माने नैलै काहानिया माने बे आंनि हिन्जावा दा गोमानानै दं नालाय गोमानाय माने खारदों होनदो हौवाजों खारदों जेनेबा आदसा माने खारदों होनदो आदसा माला माने ओमफ्राय बाथ्राखौ खिथाजोबनोसै दे ओमफ्राय माला खारनायमोन जेनेबा इयो माला 13 थारिखआव 13 तारिख जानुवारिनि 13 थारिखआव गोबावानो जाबाय माथो होनबालाय औ जानुवारिनि 13 थारिखआव माने नै दा ओरै खबर लागासिनो न'आव न'नि मानसिनाव दंहैयो नामा बेफोरबायदि होननानै थाबाय नेबाय थाबाय ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय दाहोथ' र' ओंखारगोन बियो होनबायना रागानि समावसो थांदों बियो होननानै बुंबायना ओमफ्राय होथ'नाय जायाखैमोन आरो नांलायदोंमोन नामा नांलायनाया बुस्थुआ ओरैलै बाहेराव आं खिथागोन दे माने आं बेंगालरावसो दंहैयोमोन आदसा ओमफ्राय बेंगालर थाहैनाय समाव ओमफ्राय जेब्ला आं बेनो फन हरोना 7थासोआव ओमफ्राय बेना 1 घन्टासो बायदि बिजि जादों आरोखि बेना आदसा ओमफ्राय आं बिबोनांखौ थिनहरदों आरो ओइ बैनाय थांलाय माने बिजि नालायनानै थांलाय आं फैसा गाबोनसोनो फन रायलायनो होनबाय आङो ओमफ्राय बिबोनांनि उनाव माने बोरायफ्राबो उन फैफादों जाहैदों बोरायफ्रा सोर बोराय ओमफ्राय हाब बे बोरायफ्रा बे हिनजावनि फिसाया गामिनि खाथिनिलाय उसुंसेनिनो होनजायो एसे आदसा ओमफ्राय बियो माने बोरायफ्रा फैफादों जाहैदों ओमफ्राय फिसाय गैयियाव नों माने बिदि फन रायलायबाय थादों मादों नोङो दा फिसायनो खोन्थाहरबा फिसाया मा मोननांगौ बिदि होननानै माने बोरायफ्रा फैफादों आरोखि आदसा ओमफ्राय दाना फैनाया दाना मबाइलखौ बियो जाहैदों हर मबाइला आं सोरजों रायलायनो नायनो ओमफ्राय ओरै आंनि हिन्जावा होआ फंबायनो ओमफ्राय दाना आंजोंबो लाइनाव दंखायो नालाय ओमफ्राय हिन्जावखौ बुंबाय आं ओइ सोरजि होलाय होनदों ओमफ्राय मबाइलखौ होबाय दाना होबा लक खुलिनानै दोननाय दंना माबा लकखौ खुलियाखै ओमफ्राय दाना बोरायफ्रा हाबनानै होनबायनो होद मानो लक खुलिया होननानै लक खुलि होनबायनो ओमफ्राय लकखौ खुलिनानै दाननानै होबाय आरोखि दाना मबाइलखौ हरबाय आरोखि ओमफ्राय दाना बोरायफ्रा साला नोंखौ आं मैयानिफ्राय बुंगासिनो नोंखौ फन रायलायनाय मानसिफ्रा बुंगासिनो फिसाय गैयियाव नोङो साननै जाबाय नों फन रायलायनाया आं नोंखौ बादा होदोंमोन होननानै खानायाव हमनानै थख्लायदों जाहैदों बोरायफ्रा खोथा बुंबा मानियाना नोङो साला मानसिफ्रा नोंखौ गाज्रि बुंगासिनो साला नों खोथा बुंबा जोंनि मान सनमान जाजोबसिगोन नोङो हौवाया दङ दाबसेयाव नों साला खोथा मानिया ओरै फनसो रायलायनानै नोंना बिजि होननानै माने बोरायफ्रा खानायाव हमनानै थिखांदों जाहैदों आरोखि खानायाव हमनानै बोखांनानै माने बुदों आरो बोरायफ्रा खनसे नामा बिदिनो खर' थेख्लायदों जाहैदों ओमफ्राय दाना बुखांनानैबो हिन्जावा आंजों रायलायदों आं रायलायदों आरो हेल' मा होनहरबाय इयो ओमफ्राय मोजां रायलायबाय आरो फैसाखौ आं गाबोन सोनोसै दे होनबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो थाबाय ओमफ्राय हिन्जावजों माने बैनायखौबो फंबायखौ नेहोदों आरोखि आं थाफा नोंब'जों ओमफ्राय 3थासिम थाफादोंमोन जाहैदों बैनाया ओमफ्राय बोरायफ्राथ' मबाइलखौ सेना लांबाय न'आव ओमफ्राय दाना आं बिबोनांनो फन हरबाय फुङाव माने मानसिखौ स्कुलाव दोनलांनांगौना बैयाव बाथाबारियाव ओमफ्राय दाना ओइ बैनाय थांलाय मबाइलखौ नोंब'नो हैलाय होनबाय आं ओमफ्राय र' दा हैगोन होनबाय 6ता 36आव फन हरदोंमोन आङो हजोंनिफ्राय ओमफ्राय थांलाय नोंब'नो मबाइला हो आं रायलायनो होनबाय आं र' दा हैगोन होनबाय दाना हिन्जावा टाइम जानायखाय फिसाजोखौ स्कुलाव लानानै थांबाय आरो बे स्कुलाव लानानै थांनायानो गिदिंबोफिनासै हिन्जावा होमबा बेलेगाव थांबाय इयो होमबा दा दा दङ गथ'आ नै गाबबाय थायो दाबो नै हाद्रियावसो मेमब्राय बिमाखौ मैयानिफ्राय नागिरगासिनोमोन गाबो मोनाबा 5 बोसोर 3 मास रानिंल' जादों दासो उन्दैसो माथो होमबा ना उन्दैसो 5 बोसोर 3 मासल' जादों रानिं दासो ओमफ्राय बे गामिफोरखौ खिन्थाहरलाय नोंनिखौ आंनिया कमरसालि हिन्जावाबो कमरसालिनिखा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां दा चिरां डिस्ट्रिक्टआ चिरां थानाया बिजिनि ओमफ्राय पिअ'आ बिलादांगुरि होमबा आं दा भिडिअखौ आं होनोसै मिन्थिबाय ओमफ्राय जेरावबो माने नुबाथाय नोंनो फन खालामनांगौ आरोना नोंनो माने दा जेबो माबा गैथ'वा नालाय दा प्रुफबो गैया ओंखाराखैबो मानसिया मादों ना दं ना गैया बेफोरबायदिबो मोनसे सन्देह थायोना ओमफ्राय माने दा सोरबा मोजां होननानै लेंहरनानै फानहैबायबो जानो हागौ बबेबा लांखारबायबो जानो हागौ नालाय दा जोंनिया न'खराव जि खस्थ' दुखु मोननानै दं आरोखि फैफिनथोंसै मानसिया फैफिनथों जेरावखि थाया मानो फैफिनथों नांगौ न'नि मानसिया बिदि आरो दा ओमफ्राय दाख्लै बायदि जाबायलै नै माबा बागि दाख्लैहाय बिदि जाबायब्रा दाख्लै बै माबानि बरपेटा एबसुनिफ्राय आनसलिकनिफ्राय बुंहरदों होननानै जों गुवाहाटियाव मानसिखौ हमनो मोनबाय गारि भारा फैसा गैया नों फैसा 5,000 सोना हर होनबाय दा बिदि खालामदो
फैसा 5,000 सोबाय सोना हरबाय दाना माबायानो गैयाब्रा बिजि खालामना लाजोब्बाय फनखौ होमबा बे स्केमसो खालामदों बियो इसोर माने हमना मोनाखै स्केम खालामदों माने इसोरो ओरैनो फैसा जानो थाखाय फैसा 5,000 ओरैनो थांबाय बेबायदि खालामोब्रा जोंखौ दाख्लै बेलेगा मा जानानै दं ओमफ्राय इसोरा इदिसो खालामनो मोनबाय ओमफ्राय जोंहा जि माबायदि जानानै दं नङा ओमफ्राय बिसिना फैसा जानायसो इदि खालामबाय खायसे मानसिफ्रा बेलेगनि माने एसेबो बुजिनो हाया माने ओमफ्राय मानसिखौ मोनोबाथ' होनखादोंमोन आं मानसिखौ मोनोबा नोंसोर लाबोयोबा दानो 10,000 फैसा हरगोन आं नोंनो होनहरदोंमोन आं नोंसोरनो लानांगौ फैदों मानसिखौ बेबायदि होनदोंमोन आरोखि ओमफ्राय थाङै थुङै बिजि खना बिजि जाला माबा खालामना लाबाय इसोर मानसिखौ मोनाखै इसोर ओरैनो माने बेफोरबायदि फानदायदों माने इसोरो बाहाना खालामदों बिराद दा नायलाय एकदम फैसा बेकारावनोथ' आरो दा ओरैनो लस 30,000नि बारासो थांबाय आंना बेंगालराव फैनानै नागिरनायानो बिराद नागिरगासिनो आं गैया अबाव दं होननाय खोनायो दाख्लैबो नायलाय बङाइगावआव दङ होनबाय निउस लाइभआवबो होना हो बाहागि खनसे मिन्थिबाय निउस लाइभआव खनसे कन्टेक्ट खालाम ओमफ्राय इयाव होनो हो खनसे आंबो दा होनोसै भिडिअखौलाय ओमफ्राय दा आंना पेजआबोथ' एसे गाज्रि जानानै दं नालाय इयाव दा भिउस फैगोन ना फैया माने गेरेन्टि गैया माने बेनिखायनो एसे पेजआ गाज्रि जानानै दं आंना आं इउटुबावबो होगोन होनाया ओमफ्राय इउटुबावबो बारा माने नोङो नोंनि बे नोंसिनि नोंबोनि चेनेलावबो हगारना होदो ओमफ्राय नोंनियाव हगारदों ओमफ्राय आं ओरैजाय देरहासारखौ बुंहरखाबाय ओमफ्राय माबायावबो होदो इउटुबावबो होदो थिनलाय इउटुबावबो माने बै गिदिर माबायाव हरजोबखाबाय आं गासिबो ओमफ्राय बेंगालर स्टेसनावबो खबर लानोसै होबाय गासिबो लाहर स्टेसनाव आं दा रायज्लायनानै दोनहरसै दे होमबा आं बानायनोसै मिथिबाय जागोन गासिबो बानायग्रोदो ओमफ्राय रेकर्ड दंखासै दा ना गैया दङ रेकर्डखौ लाखाबाय दा लाखाबाय रेकर्डखौ माने बै माबा एकदम एक्सपिरियेन्स रायलायदोंना बेखौहाय दानख' लाखिखोनाबाय दानि रायलायनायखौ आंना बेनो फुरा बुंखाजोब्बाय आं जि जादों माने बेनोखा आरो बिदिनोखा बेखौहाय माने बे माबाखौ सायख'नानैहाय खोनाबाय दे जागोन बिसोरो नाजाना मोनबाथ' मोजांलै बाहागि टेनसन गैया एकदम टेनसन दा खालामनो मोनखायो मोनगोन माने आं माने दा बाहागि माने ओरैबायदि खोनादों आं हौवाया बाक्सानि होननाय खोनादों आरोखि आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि हौवाखौ बेबायदि होननाय खोनागासिनो आं दा गामियाव बिदि रायलायो आरो जों रायलायोमोन बियो बे बाक्सानिसो बे मानसिया बिदि होनदों आरो ओमफ्राय जोंनि ओरैनियाथ' रावबो रायलाया ओमफ्राय आंबो खोनाखानायखा नालाय ओरैनो आंनि लोगोफोरसो रायलायो ओमफ्राय आंनि लोगोफ्रा रावबो लाङाखै दंजोबो गामियावनो जा रायलायग्रा बिसोरो फांफुं बे आंनि लोगोफोरा रायलायग्राफ्रा आंजों रायलायखायोमोन नालाय ओमफ्राय दा बिसोर नङा आरो रावबो ओमफ्राय दा बे बाक्सानिजों रायलायग्रा दङमोन बियो होनगासिनो आरो दा गामिनिया दाखालिबो माने फैसा सोना हरनायखौ बे गामिनिया मिथिगौ दाखालि बे लावगाव माबा जादोंमोन ना दाख्लैयो कनफारेन्स जादोंमोन ना 16 सभा जादोंमोन ना लावगाव दाख्लैलो बेयाव 11 थारिखआव फैसा सोना हरदों जाहैदों बियो जोंनो बे हौवाया आदसा इदि आरोना बेनो लांदों जानांगौ काहानिया बेनो बेखौनो होनदों दा गामिनियाथ' बेनोखा ओमफ्राय जोंना हिनजावफ्रा खोन्थानानैबो लाखादोंनो ओमफ्राय बे हौवानि फन नाम्बार दं नामा जेनेबा दङ आंनाव दङ ओमफ्राय बे बेयाव फन खालामबा नाङो ओमफ्राय फनखौनो रिसिभ खालामा बियो होमबा बेनो खोमा ना दा बेखौनो बायदि मोनदों जों बयबोथ' बेखौनो बायदि होनदों जेनेबा बे लाङाबाथ' एथ' फन खालाम हरनानैबाबोथ' बुंहरगौमोन ना जे आंजों फैयाखै बेफोरबायदि होननानै माने जों रायलायसोमोन बेफोरबायदि माबा मोनसेथ' बुंहरगौमोन ना इयो दाखालि खनसे बुंहरबाय आङो ओमफ्राय आंजों फैयाखैल' होनबाय ओमफ्राय दानबायबो बियो थगायदों ओमफ्राय बे हौवाया ओरैबायदि नै खोनाबाय आंनि हिनजावनि बिब'खौ बिनि बिदाया मोनदोंब्रा ओमफ्राय बिनि बिदाया आंजों फिसालसो जायो ओमफ्राय मेसेज गेलेयोमोन आंनि हिनजावा मेसेज गेलेयोमोन आरोखि बे सेंग्रासो बे हिनजाव गैया बे उन्दै आंनि फिसालथिनि उन्दै आरोखि बियो ओमफ्राय बुंदोंनो मालाबा आंनि हिनजावखौ बुंदोंनो फिसा गोनांबाबो लागोन आं होनदों जाहैदों ओमफ्राय आंनि हिनजावा खोन्थादों आरोखि बै समावबो
फिसाखौ लागोन आं बिदि होनदों जाहैदों दा बेखौनो माने जानो हागौ होमबा दा बिदि आरोखि औ माबानि बियो बरपेटानि बियो मानसिया आदसा बरपेटानिफ्राय नेसनेलनिफ्राय एकदम साहा मथा मथि 4-5 किल'मिटारसो गोजान जायो नेसनेलनिफ्राय हाइवेनिफ्राय ओरै साहाजों माबा खत्रिजार गामिनि बे सालथेनि फंबाया खत्रिजार बे गामिया ओमफ्राय गावनाव दाख्लै सोंहरबाय आङो होद माबा उमुक नोंनि गामिया मा मोनलायबाय मा नांगौ गामिखौ लायनानै दानबायबोब्रा बियो होमबा काहानिया बेनो होमबा काहानिया बेनो केसाहाय बेनो मानसिया लांदों बेखौ दे होमबा बाहागि आं बानायनो मिन्थिबाय भिडिअखौ औ दे खिन्थु मोनबा हले गारनाङालै हमना दोनथार एखे सानैखौ हमना दोन जागोन दे औ दे